थाबायनायावसो आब' कृष्णा होननायखौ लोगो मोनदों ओरैनिफ्राय फैदोंमोन बाथुरिबारिनि आब'लेसिं लोगो नेना रायलायदों लाखिना रायलायदों गावबो लाखिबाय आंबो आब' कृष्णा होनना होनबाय नंगौना नङा सानदोंमोन आङो इनो गाबोन आं खावसेयानो नोंनि फानसे होनगोन आरो Oh, let me up with a bright smile on now. Put me in the dark, so won't get lost now. To the moonlight. अबाव थांनो ओइथिं थाबायलाङो ओइथिं थाबाय आथिं गारि फैयो थ' ओरैथ' जोंनि न'थिंथ' जोंनि न'थिंथ' नायना फै गारि फैगोन दे लासै थाबाय